दा आदाया मुलि देखायनाय दोनै ओमफ्राय आदा इयो मानि मुलिया इयो बे माबानि मिरगिनि गासिनो बिलाइ गोथां मा गोथां जोबखानाया मोदोमलायखाय मुलियाबो ओमफ्राय इखौहाय मा खालामनांगौ जेनेबा जानांगौ ना फुननांगौ फुननांगौल' माने थाव नालेर बथलाव सोहाबनानै दोननानै थाव सोनानैहाय समाव समाव मोदोमावल' फुननांगौ जिखिया मोदोमाव फुननानैल' लानांगौ जाहैबाय गुन्थुं एक नम्बराव खर'आव दासिमग्रोनांगौ बिनि उनावहाय गुन्थुङाव मोना सुनानै ओमफ्राय बे मुसुगुराव फुननांगौ बिनिफ्राय आथिं आखाइ मोदोम गंसे बे मुलिया मोनसेल' खामानियाव सलिया सोरबा माबा मोनसे गोरलै जोनोम जानानै गिनाय जादोंब्लाबो बियो फुनजायो आरो सोरबा माबा मोनसे गरम जाब्रेना गिनानै गाबगांदोंब्लाबो बे सलियो आरोखि बे गोबां खामानियाव होयो मोनसेयानो मुलिया मिरगिफ्रा बेखौ बाहायलानो स्रां औ दा नै निस्सय नुबाय गासिबो दंफां लाइफां बिलाइ रोदा रुदुनि गोजा आरो ओमफ्राय बे गारायनिबो बिदिनो गारायनिबो बिदिनो माने मुलिया आलदा आलदा नैबे मिरगिनि जाहैबाय ओमफ्राय गारायनि आलदा दं जाहैबाय दा रेडिथ' गैथ'आ ने रेडि गैया माने अर्डारखौ लानासो मावनांगौ जाहैबाय ने नङाब्लाथ' देनानै दोनला राननो जाहैबाय गोथां बुस्थु दा बे अर्डार दं नामा बे दहाय लांफैदों सासे फुङाव दिखियाजुलि लांफैदों दिखियाजुलि दा निस्सय खोनाबाय नै मा बेमारनि होयो दा जगाजग लाहरनानैहाय लांफैनो हागोन आरो बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दिनै दंफैयो आङो चिरां जिल्ला थाइखाजरा बिसिडिसिनि सिङाव थानाय नाम्बार 1 सालबारि आदा बिरजननि न'आवहाय दा बे आदा बिरजना थांनाय मास मोननैसो सिगांहाय आंखौ लिंहरनानै मोनसे भिडिअ होदोंमोन बे भिडिअआनो जादों जाहैबाय सोरबा नुसनदों जानांगौ आरो सोरबा नुसनाखैबो जानो हागौ मानो होनना बुङोब्ला गोबांथार गारायफोरखौहाय सोखायो आरो आदाया गिदिर गिदिर गारायफोरखौहाय मिरगि बेमार बेफोरबायदिनो आरो ओमफ्राय दा गोबाङानो हामबाय जाहैदों दा बेखौनो एसे आपडेट होनोहाय फै फंबाय होनना लिंहरनायलाय दा बे हिसाबैनो आङो दंफैयो ओमफ्राय प्रयजन जायोब्ला नोंथांमोनाबो जगाजग लाहरनानै लांफैनो हागोन मानो होनना बुङोब्ला जायफ्रा बेमारियाव गोग्लैनानै थायो बिसोरसो मिथियो नालाय बेसेबां खस्थ' भुगिनानै थानाङो दा माखासे गोबां मानसिफ्रा मोजां मोनबाय जाहैदों ओमफ्राय खायसेफ्रा फैनानै थांफिनबायनो नेनो बानानै ओमफ्राय आंबो एसे लेट जाबोबाय अखा बोथोर नै अखाबो हादों गोसोम जाबाय दा बयहाबो खामानि थायो हिसाबैनो थांफिनबाय जाहैदों ओमफ्राय सानैसो दङ दा बेखौनो आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय एसे आपडेट लाबोनो सानदों नोंथांमोना जायफ्रा भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनो नायलांनो हागोन ओमफ्राय प्रयजन जायोब्ला नोंथांमोना जगाजग लाहरनो हागोन आरो आदाजोंहाय नायलांबाय थानो हागोन न'आथ' बेनो नै सिगांबो लाखांखाबाय दा सौफैबाय आङो नै आदानि न'आवहाय बेनो आरो आदानि न'आ नै जेनेबा आदाथ' दिनै लिंहरबावबाय फैबाय आङो ओमफ्राय जेनेबा दासिमाव माबायदि मानसिफ्रा मोजां जानानै दं दासिमावथ' गोबां मानसिफ्रा जायफ्रा लांफैदों बिसोर मोजाङानो दङ रिपर्टआ गाज्रि नङा मोजाङानो जायफ्रा लांफैदों केन्सारनि लांफैदों ओमफ्राय बिदिनो मिरगि बेमारनि लांफैदों बिसोर गासिबो रिपर्टखौ मोजां हरजोबदों दा नै जायफ्रा गादों आं बिसोरखौ दिनैहाय दिन्थिनो थाखाय आं लिंहरदों जायफ्रा फुनहैनानै गादों ओमफ्राय माखासेफ्राथ' सफैयाखिसै माखासेफ्रा सफैयाखिसै गोबां गावबा गाव खामानि दं जाहैबाय ओमफ्राय सिगाङावनो आं सोंग्रोखानायसै आदानाव दा गोदानै सोरबाफोर चेनेलाव फैगोनबो जानो हागौ दा मा बेमारनि थाखाय आदाया होनाय जायो मा मुलि होयो बेखौ एसे खिन्थाहरग्रोदो सिगाङाव मुलियाथ' बांद्राय गोबांबो होनाय जाखाया माने बिदिनो केन्सारनि 1 नम्बर जाहैबाय ओमफ्राय 2 नम्बराव मिरगि बेमार बेनिफ्राय 3 नम्बरावहाय होयो जाहैबाय बिदिनो जन्दिसनि बेनिफ्राय 4 नम्बरावहाय सोरबा लोरिनानै आथिंफोर बायनानै जुदि मोजां जायाखैब्ला बे लांफैनो हागोन आरोखि बेनो आरोखि ओमफ्राय जेनेबा मुलिया ओमफ्राय मोदोम बुनाय मोनबावगोन 1 नम्बरावहाय ओमफ्राय मुलिया जेनेबा माजों बानायनायखौबो खोन्थाहरखादो एसे मुलियाथ' बे माबानि खांनाय बिफां बिलाइ खांनाय जाहैबाय गोथां मुलि केन्सारनिया बेनिफ्राय बै जि मिरगि बेमार बेबो खांनाय मुलि बेबो गोथां मुलि बेनिफ्राय आथिं जे लोरिनाय बेबो जाबाय गोथां जाहैबाय बेनिफ्राय मोदोम बुनाय सोरबा जुदि गिदिर मोदोम बुनानै सेमाखैब्ला बियो मोनलांगोन बेबो सेमहैगोन बेनिफ्राय मोनसे बावबावदों आङो मोनसेया जाबाय गथ'फोरनि माने खाया नांनाय बे खाया नांनायखौबो मोननो हागोन आरोखि दा निस्सय खोनाबाय ओमफ्राय आदाया खुगाजोंनो बुंनानै होदो दे मबाइल नाम्बारखौ खेबसे नोंनिखौ मबाइल नाम्बारा जाहैबाय 708682
9458 आरो खेबसे होननानै होबावदो दे 7086829458 औ दा आं एड्रेसखौथ' खोन्थाखाबाय ओमफ्राय आदाया कल खालामोब्लानो कलखौ रिसिभ खालामनानै माने पिकआप खालामगोन जाहैबाय मानसिखौ ना दा गोजान गोजान जायगानिफ्राय लांफैदों आं फैनाय समावबो लोगो मोनफैदों ओमफ्राय नै ओरैहाय आदा नों मा जादोंमोन होनदों आंना रुवा बौनाय बिदिनो रुवा बौनायाव आङो जाहारुवानिफ्राय देनाय मोनो होननानै आं लांफैदों आरोखि गारिया माबायदि जादोंमोन गारिया बिराद गिदिरमोन गारि गाहुआथ' ओमफ्राय गोगोम जाखादों बेखायनो नैबे बिदि जाजोबदों सिन जाबाय बोसोरनै जाबाय औ नैबे बिदि जाजोबदों ने औ बिसिममोन एसे खावसे खस्थ' जाखादों हाराल' थाहैदों हाराल' थाखादों ने रोदाजों नै जदों नै बिदि आरोखि माने बे बुस्थुआ दा थनथना जाबाय आरोखि ने थनथना जेबो जाला बेसेबां सोजों हामा सप्तासेल' नांदों होनानै आरोखि औ आच्छा दा नैबे आदायाबो हामबाय आरोखि मोजां जाबाय ओमफ्राय आब'आबो माबा जादोंमोन नामा बिनाबो आथिङाव गुग्ला जादोंमोन गुग्ला बायदि मोननोबो रोङा बे मोननोबो रोङा नालाय ओमफ्राय बेयाव हामो होननायखाय मुलि हरो होननायखाय लांफैदों आं ओमफ्राय दा फालागानिजोंनो हामहैदों ए फालागानिजोंनो हामबाय ने आच्छा दा गोजोनथाव खौरां ओमफ्राय बेजों लोगोसे ओरैहाय माखासेफ्राथ' सफैयाखिसै जाहैबाय आदा माखासेफ्रा सोङो जाहैबाय जेनेबा गारायफ्रा सिङावबो जायो नालाय बेफोरनि थाखायहाय माबायदि होननानै माखासेफ्रा सोङो जेनेबा माबायदियाव होजायो मुलिया बुस्थुआ माने दा आङो बे सिङावनिखौथ' आं डाइरेक्ट बिबु सिंफ्राव जानायखौ आं हरनाय जायाखै माने बे मुलियालाय लोंबाबो जेबो नङा खिन्थु बायसान्स माबा मोनसे बारा जाखानानै जुदि बेफोर लोंनाय रिएक्सनफोर जायोब्ला आं बेखौ हरनाय जाया आरोखि दा मुलिया फुनजायो जाबाय खुगा सालायाव बेयो फुनजायो खिन्थु डाइरेक्ट लोंहोनाय जायाखै आरोखि सिङावहाय औ बेनो आरोखि दा जेनेबा सायावनि थाखायथ' आराम होजोबनो हायो जाहैबाय ना औ दा दिन्थिखाबाय हनै नोंबो जेखौ हागोनखौसो होगोन नालाय हायिखौथ' होआ जाहैबाय हायिखौथ' नाजानो हानाय नङा दा निस्सय आदाया गावनो खोन्थाखाबाय माने सिङावहायनिखौ होनोहाय माने एसे उसुबिदा मोनो आरो माने होथ'वाखै नालाय बाखि गुबुनाव जानायफोरखौ होजोबनो जाहैबाय जेसेबां सायावनि जालांनाय बे गोथौ जालांनाय बेखौ लाहैले एकदम बे गोरोन्थि आरोखि औ गाराया सिखा रुवा बौ जिखुनु गानो रोङि जुदि जाबायब्ला बेयो गोरोन्थि आरोखि मुलिया